Này, bây giờ thử xem khá lên này, đi khai lăng, đang nói hẹp bây thằng nó có sai. Abo này bút xì xì rèn đông ở giá này, bút có đấy, bật làm ở đây vậy. Kulumai sana parang ni zaman blog itu sana thumko fin kip sabar babai suai ma zeu power nai mohla sana bar damu gai empai blog ko pra zeu sana langma jabai interesting khanna sesta khalamana sana par empai buka bai sigau na soba par godan bai sana ko subscribe khamna galang empai like comment khamna galang man jabai arna empai pura nai jibdo kishani interesting मोननो हागौ नङा होमबा so pura नायनानै मोजां मोनथारदोंबा pura नायनानै मोजां मोनथारदोंबा share खालामनानै होबानो जाबाय आरोना सानाबो नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय दासो एकदम दाख्लैनो गाननानै फैनाय जिफोरखौनो दासो सुस्रांजोब्बाय आरोना सनाफोरा जायगायानो थोलायलायासै नै वाल मानि लेथेर फेथेर जाजोब्बाय मा खालामनो सान्दुंनि महरानो दासो ओंखारदों हनै दिनैसो एसे सान्दुं ओंखायनो सुस्रांनानै लाग'जोबनो हाबाय आरोखि गस्ला गोदान गाननायखौ ओमफ्राय अबाव दङ नागिरगासिनो दङ ओरैबादि मानसि गावनि मोदोमाव गानगासिनो दङ गस्लाया खननैसोल' गानदों जाहैदों ओमफ्राय नै बिनानावनिखौसो गावनि सानबावलाय जाहैदों खालारा एखे नालाय डेन्जार गावनि मोदोमावनो दङ ओमफ्राय गाव नागिरगासिनो जाहैदों बेनोथ' जाहैबाय साथा हमनानै साथा नागिरनाय होननाय बायदि बेनिफ्राय सनाफोर जोंना मैया आं देखायदोंमोन ना जोंहा मा संनो लागा दिनै आसोला बिमा बुरैया संखांबाय नालाय माथो नोंथांमोननो एसे देखायनोसै आङो ओमफ्राय मा होनो संनायखौ लानो सानदोंमोन आरोना आङो आइनि संनायखौ जों बायदिफ्राथ' बयबो सङै देखायबाय थाखायो बाट बुरैफोरा इउटुबाव बारा फैयाना स' आइमोन संनायखौ एसे देखायगौमोन आरो आङो बाट उफाय गैया आं जि जोम बिराद सुबायना ओंखायनो आङो भिडिअखौ लानो हायासै ओमफ्राय नायलांदो दा मायदि संखो बिथाङा महरखौल' देखायनोसै आं अरावसो संदों आरो ना मालाय नै लोहो लोहोनो गोखायानो लाजाखाला नुनायावनो गोखा मोनामखाबाय नै नायदो नुवाखै अमा बेदर लोथो लोथोबाबो गोखानि जुजिनानै जानो हाया बारा गोखा नङा ने आयै लों साखिनायनो नों खुरै साखिनायनाया बोरो होद नोंनि हाथाय सानाया जाग्रासो आरो माथोबाव बाराद्राय मेजेम गोजा नामा आच्छा मोनदों ने नारजि आरामसे लोथोनो बापरे बाप गोदोबो बाबाजों आइजों बिदिनो संनानै थौसे संनानै सानथाम जायोमोन एसे लानोसै आं दासो 9:30 10:00 जायाखै ओमफ्राय मोनबायानो जोंना बेलाय माथो गोखालै बाल बाजै हटेलफोरना माथो गोखाखौनो मोना बाजै हटेलफोरनिखौ होनदां बारा गोखा सङा बिसोरो गोखाखा गोदै गोखा लगायो बांद्राय एसे गोदैखौसो बांसिन होयोदां अब्लाबो लोगोआव आसाम ट्रेक्टर दं नालाय जागोन एसे गोखाखौबो जानांगौ बहुत गोदै बुस्थु जायोना जोङो फिलौ थिलौ क्रिमि थिमि जानांगौ आरोना ओंखायनो आगोलावथ' आं बिसिबांबो जानो हायामोन खिन्थु दा एसेबा जानो हासिनबाय ओमफ्राय बाजै हटेलाव एखमबा जानायफोरा बिदि गोखा मोना आङो ओमफ्राय आइया गोखाखौ बांसिन होनानै सङो नालाय गोबावजों खनसे गोखा जानाय नालाय मालाय बिराद गोखाखौ हेभि होनानै जायो आरोखि ओइनि ओमफ्राय आइनि माला सम्पथिया अमा गैला मावलाबो जों मावैया बेसेबां गोबाव जाखो आयै कय मास जाखोनो माखौथो लोंगासिनो नोङो ओमफ्राय माखौथो लोंगासिनो नों गैया 10-12 दिनजों थेवबो खनफा लोङो सोरनिखौ लोङो लायनानै आच्छा गैया सिबाय बेसेबांबा गोबाव अमाबो गैला नालाय अमाबो लायासै देहायानो मोजां नङा मानसियानो अस्त्र'आनो ओमफ्राय गोलैसोनानै थाबाय आरोखि ओमफ्राय बैयावहाय जोंहा बेथ'
जानो हाया नालाय जोङो एथबां आरो फिसालायाबोथ' जाया ओमफ्राय नानिखौ लाग्राबो जाया नालाय बिनानावा बैथिंजायहाय अमा बेदरजों आलु एवगासिनो दं आरोखि ना ओंख्रिया माने अमाजों आलु अमाजों नारजि हेभि जाय जेखौ जायो जासिगोन एबार ना ओरै देखायफैलायबाय आं एसे नै बिथाङा एवगासिनो मादि एवगोनथाय बियो एकदम र' मोनथ'वाखै दासो दै होदों नालाय बिदिनो एसे रानहां माहां जानोसै आरोना बेखौबो दे मोनथ'वाखै र' मोनबाय आरोना आराम संबाय सिबाय माखासेया जायाना बिजों जानांसिगोन आंबो बे नारजिखौ हेभि जानो हाया बेखौबो जागोन बिमा बुरैयालाय आरो मा गावनो संबाय गावनो आगोल जाग्रोबाय मालाय नायसाय नाय बिनि नारजि जानाय आइना आइयै अमाजों नारजि दैयाबा बापरे बाप 10:30 नानि आबैया जाखुमाग्रोबायना आगोल हेइ थारमानि निमन्त्रन दं आइना दा बेलासियाव आरोना मैया मालाय लेंफैखादों फिसौला मोननायनि सासे मादैया मालाय जानो लेंफैदों आरोना ओमफ्राय नङाबा दा जागोन थांनाय जागोन ना ओंखायनो एसे आगोल जाग्रोखाबाय 10:30 बेलेगावबोथ' जाहैनांगोन ना आरामसे अमा फुथारगोन मालाय गिदिरनो फिसौला मोननायनि आरोना बैथिंजाय बाङालफोरनि खाथियावहाय ओमफ्राय बेयाव थांनो थाखाय माला जाग्रोखाबाय जोंबो जानोसै लासैनो र' 11थासोआव जानोसै फिसाजों एसे दौनानै लागोनसै मिथिया गावहा गोखायानो मोनबावाखै जाहैदों ओरैबायदि गोखा जायो जया खाबि ना खाबि इटा कालाता खायसाबि जानो नायगोननो बेबो खामानिया खुनु बेला खायसाबि आजि नारजि संनायखौ बिजामादैया बेस्रा नारजि माने दाख्लै एकदम मोनजालांनाया दाख्लै ओमफ्राय मा संनाया खारैया बारा जादोंमोन खारै बाराबाथाय बिराद दुखु बेया ओमफ्राय नोंनि संनायखौ मोनजाफेराखैना आइ बियो गैया सिबाय बिजामादैया मोनजाफेराखै मालाबा संनानै जाहोहरबानो जाबाय बेलाय सोंनानै फैनायानो गद गैया 2 बोसोराव खनसे 1.5 बोसोरावसो खनसे फैलायलाङो बियो बे बस्था दंबावो ना गरम बन्द'आव फैनो होन्दों फैबा संनानै जाहोबानो जाबाय खनसे बिमाया मालाय जाखांबाय एबार जोंहा जानो होननानै आखायाव लाबाय आरोना सानै मानसिया जाबायानो आं हास्लाबलालै केमेरा अन खालामगौमानियावनो ओमफ्राय नैबे मैयानि लावसो ओमफ्राय आंबो लाबाय नै जानो हाया होननानै लाबाय आरोखि ओमफ्राय बेना बांसिनखा नै बे जानो हाखायनो आमफ्राय बांसिनखा बेना नारजि मास्टारसो इयो ओमफ्राय नै ओंख्रिखौ लाबाय आरोना बे आं लावखौ जाया नों जादो एसे लावाबो गोथाव माने जाग्रोनोसै लावजोंबो जानांगोन फिसालाया टिभिनायनाव जाहैबाय आरोना जानो होनानै ओंखारसै माथो आयै माबाय सोर नारजिखौनो जागोनसै माबाया बिजामादैया दहायो आं माने जानायाव गावखौ गोसोखांसिनदों आरोखि ना बिराद नारजिनि फाग्ला नालाय दाख्लै मोनजालांदों खिन्थु खारै बारा एसे जादोंमोननो सिबाय जानो हायाखिसै ओरैनो जागासिनो नारजि गोजा ग्लब ग्लब आं आलु थालु नारजि थारजि नै आंना बिदिसो एसे नारजि एसे आलु एसे लाव माने खाथियाव थानाय जाबाय आरोखि नोंबो बुरिनायखाय बारा संनो रोंला खोमा एसे गेब्लेबावनांगौमोन खोमा लाइटबो होबावासैबा बाजै हटेलफोरना गोखा जायालै गोदै गोजासो सङो खोमा आरो आंबो नारजि गोजा लगायनानै जानाय नायनो जानो मोना खाथारोलै बिरादनो सोर ओरैनोसो लोंनायालाय मा जाखो बेनालाय जि जायो थोरसियानो सोमखालायनायसो नै बेना आरो बिदि आन्दोबावबासो माबा लाजिजों जि जायोना खाबुखा लाबावगोनसो इयो दा लाबावदो माथो गोबावजों खनसे जानालाय थ' जानानै लागोनसै आंथ' बिदिनोसै नालाय आंना बेखौनो फोजोबनो हागोन ना हाया
जानो नायनोसै आंबो सोनाफोर जानानै लागोनसै जानायखौ माने खिन्थानो थानो आंना मुकबां भिडिअ नङा नालाय जास्ट ब्लग्सआवसो माने जानायखौ एसे सामिल खालामफायो आङो मुकबां भिडिअबो नङा जाहैबाय आंना स' जानानै लागोनसै नायबाय थोरसिन खाहाबलायनाय देखायला आं दा नायहाबबाय थाखानांगौ साइडनिफ्राय स' जानानै लागोनसै जाखांबाय लोंखांबाय लालाय आरो माथोबाव गावबागाव एसे आसन लाला जोब्बाय हनै गय जानोसै एसे मा होनो रायजोफोर सोरबा मिन्थिगौ नामा बा आलासिफोरनो बा बिदिनो न'नि फिसाजोफोरनो माने नारजि ओंख्रि जाहोहरनो नाङा होनोना सोरबा खोथाया बेसे सैथो आं मिथिया हामा होननानै बुङो आरोना मानो होनबा नारजिफोरखौ सोनो थाखाय बावो नाथाय आं बेखौ फोथाया जोंहा फोथाया बेखौ जानांगौ बे मोनसे ओंख्रिसो गोथैनि समाव संनाया आलादा गोथांनि संनाया आलादा नङा होमबा सोनाफोर माने नारजि अरगानानै थानाय फैफिननो रोंनाय नङा आलासि जाफैफिननो रोंनाय नङा बेबायदि होननानै बुङो आरोना बाट आं फैनानै देखायबाय थागोन खायफा बुङो आरोना खोनानाय बाथ्रासो बेसेबां सैथोखौनो मिन्थिया ओमफ्राय आरो माथोबाव मालाबा फैबा बिजामादैनोबो संनानै जाहोथोंसै जानो रोंनांबाय थादों बिखुनजोखौ मोनजाफेराखै होनलायदों आरोना आं फैबा संनानै जाहोनाय नङादां होनलायो ओरैनो होनफ्लालायो आरो ओमफ्राय गावनो फैखाया जाहोथोंसै मालाबा नायनोसै बेसेबां जायो एनिफ्राय सोनाफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरोना जायफोरा बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो बेयावबो हनै बुसिसि जिरायनानै दङ जानानै उदैखौ ओरैबायदि लाबावदो इयो ओइ लाबावदोंना नोङो नारजिखौ खिथालाया लाबावदों जाखायो मालाय बेहा आवगोलनिफ्रायनो आंसो जानो हाखायामोन डेन्जारसो गोबावजों खनसे जायो नालाय जानो हानांगौ आंबो जानो हाथारै नंला दाना जर जबरदस्ति हारा खुरिबाबो आंबो लानायखौ जाजोबदों एसे गारदों आरो एसे बेदरखौ जादों होननानै बेदरथ' एक्सपार्टखा नालाय सोनाफोर स' सोरबाफोर फांफुं भिडिअ मा लिला देखायलायबायगो सानदोंबा माफ खालामबानो जाबाय आरोना मोजां मोनदोंबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थानो सोनाफोर स' थेंक इउ स' माच